Hi guys, आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आरो खनसे फिन बरायबावनाय थाबाय। बेनिफ्राय आं दिनैहाय बागानपारायाव थांनो नागिरदों, बेनिखायनो भिडिअ लालांनो सानदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एबा नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नै जों दा टुक्लिया दलंखौ मोनबाय, बेनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना। जों थांबाय थानोसै, आगैजों आंजों थांनो नागिरदों, साइकेल थांनो नागिरदों। बेनो जों आगैया सिगाङाव मोनहैग्रोबाय। बेनिफ्राय माबोरै नाङो कमेन्ट्सफोराव खोन्थाहरदो। जोंनि बागानपाराखौहाय थांबाय थानोसै, नायलांबाय थादो। बेनिफ्राय जों दा नै बागानपाराखौ मोनबायानो, जोंनि बागानपारा टाउनखौ। बेनिफ्राय उनाव नायलांबाय थादो नोंथांमोना। आरो दिनैथ' बाजार नङा, माने रबिबारैसो जोंना बाजार जायो। रबिबार आरो बुधबार खालि जायो आरो, माने बुधबार खालि एसे फिसा जायो, रबिबार खालि गिदिर जायो। दाथ' बन्द' बारा गिदिर जाया। बेनिफ्राय उनाव दिनै ओरैनो फिसा जदों आरो नोंथांमोना नायना आं दोब्बाय थादो, आं खोन्थिलांबाय थानोसै। बेनिफ्राय बेनो जोंना बागानपारा मेडिकेलाहाय। बेनिफ्राय बाजार खाथियावनोखा आरो मेडिकेला। बेनो जोंना बागानपारा बाजाराहाय। बेनिफ्राय उनावहाय दिनैथ' ओरैनो फिसासो जखादों, ओरैनोबाबो दा साननैसोआ माने बन्द'निफ्राय फिसा फिसा ओरैनो जगासिनो आरो, माने मैगं बाजार बे गिदिर गोजासो आरो माने। बेनिफ्राय उनावहाय आरो ओरैनो बन्द' दिन नङाब्लाथाय रबिबार खालि बिराद गिदिर जायोमोन आरो, ओमफ्राय आरो बुधबार खालि एसे फिसा जायो। नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बागानपारा बाजारखौहाय माबायदि नाङो कमेन्ट्सफोराव खोन्थाहरदो आरो।
जोंना बागानपारा पुलिस स्टेसना। नैबेनो जोंना माने बागानपारा बास स्टेन्डआहाय बेनिफ्राय बिथिंजाय सिदा थांबाय हाबानो नलबारि थमथमा गदनतला बेगिदिखौ मोनलांबाय थागोन। सिदायानो लामाया मोनसेयानो। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। दायो जों न'थिं फैफिनलायबाय बागानपारानिफ्राय। बेनिफ्राय आं दा न'आव थांनाय भिडिअखौ लालांलायला। बेनिफ्राय दा न' मोनफैबाय। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नांखो भिडिअखौ नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो। लाइक खालामदो, मोजां नांदोंब्ला शेयार खालामदो। बेनिफ्राय गोदान भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।